Sinal, bono naraya chin kami masa naraya. দেখা যাক বারা সাজানো যাইছে যে লুগি তংনাই রক তাকো বুকুরক ভবিষ্যতপন যেহেতু অভাঙেতै বুসাবুতি রং মুটাই বাक्सा सिंगले लालान पालान खायो सिंगले जाय एकारि सिंसार बुसानो सब बुथानाय तंबा मायं कराय तान फनसे बुसामाया माया नरखनो संसार खालायखनायब्ले जतन बुसा तोंदिबा सिंगले बुसानो सिं जरमुरके सिं आदर बासन खालायो बुसान ताय बुथायसो मामनो चिनि ताकुरन मुंगि उल्टा केसना हननाय बरक फुन बासे दमकिरो हरो ओके चिनि दादा संरबा लेखा फर क्रिबा नन कुतुलियाबे किरिजाक बानि सारा गया इनको केसनि किरिजागनि बरक सारा याता बरक इनका जानि बुसानो जा फायनाय सासुनि फाजि काहाम फोरोंगे तबा हिंग्ला खम तिनि दिन सुकुन थुनि नांगिया निन बुसाफनो थानाव थांना नांगिया एताम कारण थांना नांका ने फोरोंखायमेन करै नों उदासो दमकिरो निन बुसानो काहाम फोरोंपाजि मासे बसुला दमकिरो केस नाय फबो थानि बाय केस नाय रा थानि नों केस मा खान के आन मुंगि आं तंग को नायदि आन मुं केस दि आं तंसा केस ननो पुरा जेलो दाना जों सुदाना के दिनि बोथारजां मानि नों बाके खोनाखा जोंखाय नकला माइबला दङ जों याको दल आनि बुवा जों आरो थाङो आंखाय बिरं आरो माइरो सास खालायनो हानो ओंखाय फुनतै खोनाका आयं नरंनि पाराव गथनाङै दंखा आनि हामजोखरा साहरो ओंखाय तां गथना गामि खमान बिरक बोसाजोंनो कबंसिनि बुथार खिबगानि साव ओंखाय नां देहार बुपराजां मान दङसे मालिया बनाहाय सासिं नामांसे मोसौ दंसो फायनो मोसौ मान कैसे खासिगि फायलेका खासि फायमाने खिस्टान मास्टर सापो आ ये बने याका खंको दे याका संकाय बनाले अ थैपान मानो हागे पान फुलुं मान बिन बुमा बुफानो अला खायनार बिसार जाना नानै सावनो जों याका संलिया ते बना हनै ना गासै फायमाने बना थामसे गावैनो के कि नों बकासै फेपुरो के नों सुसित्रा बुकुक सुसित्रा नों मालाय खेदा पुरो बापुरो नगा बिनसरायनो खेबै आसुगै बामै दं मुक्ति माकै करे कि नों बनो ककदास बबाय ककदास साखा ए आंका अ कपाल अ सिनाल नों बाहाय के नों बसानो नों बाहाय के बोथारखो नों बा बोथारिया बाहाय नों बसाखो थैनो बामै दं चलाना सो मारानि नोंका के बतम साखा बमुंसा साया हाय नासिगै दं नासिगै सिमिन दं के नरकनि पारानि बर रकि आफुरो न साइमान बाय कि नों जेफुरो फय आफुरो साइमान बाय आफुरो मा सामाने को थैन फायबाय काता ओंका बसायके कोना आसुगो काबै दं साइसो ओंका बसायनो बा हांका मायो नों तामो मोसाजों बोथारजा मान साइमिया दा के माया नानानि सावबो के आफुरो के पारानि बरक सोंपुरो नों सोंपुरो से कक साया के अन्य बरक फाय सोंपुरो बता कक बरक फायपुरोले कक दा साका साया जोंरो हायनि साफा फायकेनो माइबना थांफिथा के तै नुगलिया हे ओंका पुलिसराव फायपुरो ओंकाय हायनाय नुरु फायबिथा आफे कक मा सालियाबा के ताबो सिनि ककै बत बनत पोस्टमेडम नि बागै रहर जाखा के ब के कयता रगो फायना अब तो साइमालिया सरकार न निकोबा तो जनबा सामु पाइ रहन आतो साइमिया के नरगले गामिनि लोक रगले ताम वान सोक माके बोथार जांमान तै नगले ताम खाका जोंखाय देहरा राग नतै टंका बन अपारा जोंना सनारलिया बसायना नांखाय बसायसो हमा थानाय अपारानि करे जोंते नारगिया ए बसानो से बोथार बिन बसायनो बोथारनाय बन जों बिसास करे बोसोरना आनि हामजो साजक दं आनि हामजो साजक सोरना नारगिया ए के बुकुक सुसितारानि कामी रखे बर तामसें कामो केम्पिटिला बरबारिबो अब के बियां साइतो पारायनि जागो गै सामुसरा आगो तोला मरा साइतो सुसितारा बाय ताकुक अमित बरखे कि नाय जका जक बाय नाकि हमजगे काजक लायो हमजगे ना बिगनो खारितोका के नों के अ थैनाय ककै रिमि देवर माने के ताम कलाय बिनि नाना apa bini koto के अमृत निं के नाना binana ta abini binana के नाना सों अकामियो फाय खोनाका के बुकक सुसितारा के कुबनि चलाबाय कक साव हुननानि आबो के बसक जरते कुबै नों खोनाका खाना मत किसी खाना मा बाहाय नंके ना बरले ना गाना बोले
ya beri kaisa kau kaisa malai tongo bufur ba tangai malai bufur ba sasamai tong lai bela seng sai ni apa hingke nana je bukuk sisi tara kok samani a celani nok lebih sektar saya engkau tika tala jak se bekara se kalai tongo bo bahai ke bekara ba bahai ke sipar ke bekara no baba bo bahai ja sinel ha sasin namu semua samia sasin nani pas mas sacik liye kristan matora mana klayo na mar ke joli phakang dek se bupara jagi ta dut sar oi hamte te ke nai klai ton ma se aina ha ke bo bono se komong sini buthari manong kai bin buka bahai jita kara holong pana pai bin bukana seng hoi om hai burinya seng nargi sini hamdut tong hamdut serengan suk tong suk serengan mana seng biya seng mana seng na se nargi na taman sadi seng nargi seng kami ni borok bek jogung ne bono tak phake bukane phuchi ro na chino khlai ro na tok suchik ja khai ke kapal solong ni bukane phuyi nage na bahai jita buri buma tamon nage amna bani ho ha boburan sipak phalai gore sipak phalai bure sinal bono nargi chin kami na se nargi bekaza bukuk song hingke thung tabuk phasok paja rini ni pai thang nai re muno nai na bagai iko nadi yang ke bono bini pai thang nai re muno nanya bagai nyai lukrok sok paja hingke thung tabuk truk thang nai boni pai thang nai re muno nai na bagai nai tonggi choya kare kata japri jotonang khulumka tinin koktama asungna